प्रमद बर' सारा ओरैबायदि खोथा बुंदोंमोन जे जेन न'खर न'खर साख्रि होजोबगोन नोंथांमोना कमेन्ट खालाम सोर साबेसे साख्रि मोनखो बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय करता है तू चीटिंग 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 करता है तू खुलुमबाय रायजोफोर आं नोंथांमोननो मोनसे मेन इम्परटेन्ट आं खोथा नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायैनो नायलांजोब आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रो आङो बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय जोंना मेन खोथाया ओरैबायदि जेन दा जेनेबा सोलिबाय थानाय मोननै सरकार जेनेबा गोरोबलायनाय सरकार बेयो जेनेबा मा रोखोम जानो हागौ आरो सिगां जेनेबा जों मेन जोंना प्रमद बर' सारा मा खोथा बुङामोन जोङो बेखौ रायलायगोन बेनि सायाव जोङो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों बै समनि खोथा सरकाराव फैयैनि सिगां जोंना प्रमद बर' सारा मा खोथा बुङामोन आङो बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरो खोथाखौ एसे बेखेवनो सानदों ओरैबायदि जेन जेब्ला सुक्ति खालामनानै फैबाय 2020नि 27 जानुवारियाव जेब्ला सुक्ति खालामना फैयो सुक्ति खालामनानै फैनानै जेब्ला भट गेलेथ'वाखैमोन सरकाराव फैथ'वाखैमोन सरकाराव फैथ'आव माबायदि बुंदों गासिबो घरे घरे साख्रि ना गोदानानै जाग्राया ना गोदानायनि साख्रि आरो सोरबा खामानि आबादारि मावग्राया आबादारिनि साख्रि बेफोरखौ मा नै दा सिगाङावनो फार्स्टआवनो मा होनो थगायनाय होननानै सानखानांगौ जाहैबाय बिदिबा ओमफ्राय नै दासिमावबो जेनेबा दियानाब्ला सारखौ बेबायदिनो थगायनानैसो सुक्ति खालामदोंमोन नामा बेनो मोनसे खोथा आरो अब्ला जोङो मोनसे भिडिअखौ जोङो नायनानै लाग्रोदिनि थ'दो बिदिबा रायजोफोर जोङो भिडिअखौ नायनानै लाग्रोदिनि दे खोथाया जाहैबाय क्लियार खोथा आं रावखौबो दिनैहाय दुसिनो थाङा खिन्थु दिनैहाय जिनिसा आङो एज ए ससियेल वार्कार हिसाबै दंमोन आरो दिनैहाय जिनिसा बिपिएफनि आगयनि जिखिनि सरकार मावनाय आरो दिनैनि जे सरकार मावनाय बेखौ आङो मोननैखौबो फारागथिखौ नायनानै दिनै जिनिसा जाथि गावनि जाथिखौ दैदेनलांनायजों लोगोसे आन जनगोष्ठीखौ बोरैहाय जिनिसा मोजां लामाजों दैदेनलांनो हायो उन्नयन खालामनो हायो बे नोजोरखौ बोनानै आङो दिनैहाय बिपिएफ दलाव आङो दिनैहाय जइन जादों ना उननि समाव गोबांथार दिनैहाय जिनिसा जोंहा खामानि मावनांगौ दं हानि खामानि दङ नङा होमबा बेजों लोगोसे जोङो इयुथफोरा दिनै गोबां दिनैहाय थांना थानायनि लामा होनायनि खोथा दंमोन खिन्थु साबेसे दिनैहाय इयुथफोरा दिनै कन्ट्रेक्टर दिनैहाय जन्म जादों खयजन दिनैहाय जिनिसा बिजनेस खालामनो मोन्दों जोंथ' बेखौ नुवाखै न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रामोन बेफोरो दिनै हाखाया बियो बे जाखाया खिन्थु अब्लाबो किसुमान जोंनि बावनि इयुथफोरा जेखिनि मोननांगौमोन जिखिनि खामानि दामानि बिभिन्न खेथ्रआव जेखिनि थांनानै थानायनि राहा होनो नागिरदोंमोन बे दिनै फैलार जादों बेनिखायनो जिहेतु बै समनि सरकारा मेगनजों जिखिनि नुदों लामा सामा नों कलेज इउनिभार्सिटि मोनफ्रोमबोखौ बयबो जनगोष्ठी बयबो रायजोफोरा दिनै मिन्थिगौ आरो दिनै बेबादिनो जोङो फैबाय थानायावबो बिपिएफ सरकारा आरो बिपिएफ सरकार जाखागोन पसिसाव खुनु बहाय जिनिसा दाउट गैया 100% बिपिएफ सरकार फैगोन नोंथांमोनाबो मिडिया हिसाबै मिन्थिखागोन मोनफ्रोमबो गामियाव दिनै मोनफ्रोमबो जाथिनि खुगायाव दिनै बिपिएफखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय दिनै रेडि दिनैहाय आंनियाव आं मिथिनाय बादिबा 3700 अनलि जुमदार समष्टि आरो सराइबिलाव 400 होननानै आं खोनानो मोन्दों आरो बे निस्सय बेखौ जिनिसा आं दा बुंनो हाला जिहेतु सम दंबाव खिन्थु हाइकामान्डनिफ्राय मोनसे बिथोन हरदों जे जिनिसा जुमदार समष्टिखौ जे उइलाम नार्जारिनो दायथ' होबाय बेनो गासैखौबो नायगोन फैबाय थानाय समाव जुमदारनि जानानै बिथाङा खामानिफोरखौ मावलांगोन होननानै सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय आंनो खोथा हरनाय जादों निस्सय आङो दिनैहाय राजि जादों गनायनानै लादों गोबांखिनि आङो बेखौ सिन्था खालामनाय एक्सेप्ट खालामदों 22 आंनि न' सरकारि न' बियो हाबदोंमोन फैसा दा बेखौहाय जोंनि हरिसिंगा पिसिडिसिनिफ्राय माने लुनो थाखाय बै
मा होनना बुंगोन बेखौ चेयारमेना जितु इउपिपिएलनि कर्मिफोर बिसोरनो दायित्व होबाय दा जोंखौ बेनिफिसारिखौ माने माबा होआखिसै आरो स्कप होआसै लुनो थाखाय बिसोरो हेन्डेल खालामबाय बे हिसाबैनो आङो फैसाखौ बख'ना होबाय फार्स्ट किस्तिखौ बे लुग्राया जाहैबाय माबामोन फ्रान्सिस बसुमतारी बिनि आखायाव होदों आरो बे हिसाबैनो न'खौबो फार्स्ट किस्तिनिखौ जेनेबा मा होनना बुङो बेखौ फाउन्डेसन ओमफ्राय जेसेबांसिम जानांगौ बे हाफ वाल बेसिमहाय जाहैबाय बिनि उनावहाय जितिया जिअ'टेक जानानै आरो सेकेन्ड फैसाया हाबबावबाय बेयावबो आङो जेनेबा सेकेन्ड फैसायाव हाबखांनायनि उनावहाय माबानो खबर हैबाय चेयारमेननो दा बे चेयारमेनाव जेनेबा आं बुंहैदोंमोन आरो न'खौ नैबे सेकेन्ड किस्तिनिफ्राय आंनो लुनोसै नामा होननानै बेवहाय बे सारा बुंबाय जे बिसोरो फार्स्टनिफ्रायनो लुबाय बिसोर लुथोंसै बर'ना होदो फैसाखौ होनबाय बे हिसाबैनो आं आरो बे फ्रान्सिसनो होबाय आरो फैसाखौ आं बेनो जों रायलायबाय बै लुग्राजों फ्रान्सिसजों जे न'खौ उननि थाखाय लुबाय थानोथ' हाया जि सरकारनि फैबाय बेखौहाय एसे मोजाङै आं बुस्थुफोरखौ दंफांफोरखौ मोजां होगोन होननानै बे सकाट दरजानि सकाट आरो खोरखि सकाट आरो गोजौनि बै मा होनना बुङो बेखौ भेन्टिलेसन बेफोरखौ आं लाबोगोन होननानै फैसाखौ आं बेनो बे सेकेन्ड किस्ति हाबनाय फैसाखौ 30,000 हरदों बाखि फैसाया आं लाखिथ'दों आरो बिनि उनावहाय बिथिं फाउन्डेसन माबायावहाय हा सोनाय मानाय बेफोरनि हाजिरा अनेक दाननांगौ दं नालाय बेफोरखौ आङो लाखिथ'नाय जादोंमोन आरो बे फैसाखौ बिदिनो थायै थायै न'आ कमप्लिट जायाखै दिनैसिम 2022निनो न' फार्स्ट लिस्टनि न' दिनैसिम जेनेबा न'आ कमप्लिट जायाखिसै बबे बिसटिसिनि आन्दाराव गोलैयो बे हरिसिंगा पिसिडिसि चेयारमेना बाबलु बर' बिथांनि नामा हेमंग बर'बो चेयारमेन नामा दा नों जनायाखै नामा बिथांमोनखौ आं जनायहैदों खारन आं खेबसे नङा खेबब्रैसो जाबाय चेयारमेन सारनोबो जनायहैदों बिदि जानानै दङ दासिमबो कमप्लिट जायाखै न'आ होननानै दा बिथांमोना बुंहरो जे जों सावरायनानै न'खौ लुफुंथारनांगोन बे खोथाखौ बुंहरो दा समनि बाथ्रा बेयो बावाखै बेयो जेनेबा बे 2022निनो फैसा हाबनाया दाथ' 26 जाबाय नै गैया लुफुंजायाखै बे आद्रायानो दं दाबो जाय लुग्रा बिथाङा मा होनो नोंथाङा बुंब्ला बिथाङा बुङो आंथ' न'खौ लुला बे हिसाबाव बुङो आं न'खौ लुला लुवाबा सोर लुगोन आं बेखौ सोङो आरो आं फैसाखौ हरनोसै बेबायदि बुङो आरो दा दिनैसिम फैसाबो होफैया आरो न'खौबो लुना होफैया बे अबस्थायाव दं आरो दा नों मा लुबैयो आंनाथ' न'आ जाफुंनांगौ बियो गोरिबफोरनि न'सो नालाय जिहेथु जोंहा जेबो गैखाया आंनो न' नांगौ न'आ कमप्लिट जानांगौ आरो बे गाव मा हिसाबै लुना होयो না পইচা হয়ে বি গাওনি কথা এটার জেলত আছে সবে ওলাব লাগে মোৰ হিচাপত চুক্তি হোৱাৰ পিছত এটা শান্তি চুক্তি হোৱাৰ পিছত শান্তি চুক্তিকাৰীসকলে লিডাৰসকলে বা খেদাৰসকলে এতিয়াও যিটো জেলত থাকিব লাগে সেইটো কি চুক্তি হ'ল প্ৰমোদ বৰহে ক'ব জানিব সেইটো জেলত আকৌ থাকিব লাগে বুলি চুক্তি কৰিছে নেকি मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराबो बुंलांबाय जेन सुक्ति खालामनायनि उनाव सुक्तिकारिफ्रा जेन मानो जेलाव थानांगौनि खोथा जेन आवगोलबो जेनेबा हाग्रामा महिलारि सारनि उनाव बिएलटिफ्रा जेसेबांनाखि जेन हाइनास एन्ड नन हाइनास गोबां मानसि बुथारनाय माने बिसोर खनसेनो गासैबो गजोबदों किन्तु बा बे बिटिआर सुक्तियाव मा रोखोमै बै दफाफोरखौ मा रोखोमै लिरामोन बेनो मेन खोथाया
दासिमावबो सुक्तिखारिफ्रा गलायो माबायदि सुक्ति जाखो वर्ल्डआवनो बेबायदि सुक्ति गैया आरो ओरैबायदि दा मोनसेबाव सासे व्यक्तिनि न'खौ सन्जय स्वर्गियारि बेनि समस्थियाव मा इनिसिएटिभ लागोन दा बिथाङा बेनि समस्थियाव जे सासे मानसिनि न'खौ लुफुङाखै अजद दिखांदों बेयावल' नङा जोंनिथिंबो अनेक दङ बेबायदि न' लुफुङिया न'खौ लुफुंनानै होनांगौ बाव मोनसे सोरबा मेम्बार टेम्बार जाख्ल'नायनि मानायनि बेबायदिखौ चान्स होनो नाङा बेनो जाहैबाय जाख्ल'नायनि मोनसे सिन अब्ला बेबायदि पाब्लिकफोरनि सोरबा गैयैनि न'खौनो जुदि मोजां लुना होनो हायाब्ला जेनेबा मा रोखोमै पाब्लिकनो अनसुंथाइ होनाय जाखो बेलाय मेनआ जाहैबाय पाब्लिकफोरनि न' माखासे मोनसे सरकारनिया लामा सामा मावनाय बेफोरनो जाहैबाय सरकारनि मोजां मोनजानाय जेन बेखौ सोरबा मेम्बारनि आखायाव हरबाय नों मावहैदो बेबायदि होननायजों जाया बाव मोनसे सोरबा साइडनि मानसिफ्रा साइडनि जे बिजाथि बाव जाय बिजाथि एमसिएलएफ्रा गाव गावनि समस्थियाव मा रोखोम जादों जाया बेखौ चेक खालामनांगौ सोरबा प्राइमारिनि बेबायदि मेम्बारफ्रा लानानै थाखा लानानै जानानै थाबाय जाब्रेबाय बे मावला बेबायदि अनेक दं आंनिबा बेखौ दे सारमोना बेखौ नायनानै सार्भे खालामजोबनांगौ होननानै आं सानो बेनो आरोखि दा जाय पलिटिकेल केरियारखौ माखासे दैदेनगिरिफोरनि पलिटिकेल केरियारखौ सोर खालामो होनबा गामि सिंनि माखासे लेदार सेलेखा बिलेखा बैसोर बायदि मानसियानो पलिटिकेल केरियार लिडारफोरखौ गाज्रि नाम सुहोयो बिसोरनो ओंखायनो सारमोना बेखौ मोजाङै गामि एरियायाव नायदिंनांगौ जाय मानसिया न' मोनदों मोनाखै आरो बेफोरबायदि मानसियानो बैबायदि थेखा बेलेखा माखासे रोङैफोर मानसि जेनेबा मेम्बारफोर मानसिफ्रा बेबायदि ओरैबायदि खालामो मानसि सायख' न' होनाय सोरबा सासे मानसियानो गंनै गंथाम न' मोननाय बेबायदिखौ मा रोखोमनि मेम्बार होननांगौ जाखो बेखौलाय ओंखायनो सारमोना जे नोंसिनि पलिटिकेल केरियारा जाहाथे दंस' जाया ओंखायनो जे बेखौ मोजाङैनो नायदिंजोबनांगौ होननानै आंबो सानो आरोखि आरो ओरैबायदिबाव जेन सिगाङाव माखासे सारमोननि खोथा जेन पि बर' सारा प्रमद बर' सारा ओरैबायदि खोथा बुंदोंमोन जे जेन न'खर साख्रि होजोबगोन न'खर साख्रि मोनजोबगोन आरो बै समाव 2020आव जे आइ कार्ड होलायनाय जाय बे आइ कार्डखौ लाया बेखौ मोना आरो फर्म रानदों दासिमावबो बावाखै जोंनोबो फर्म बेबायदि जासिदोंमोन आं लायाखै साबेसे मानसिनो साबेसे बर' रायजो राजानो साबेसे बिटिसिनि न'खरफोरनो गासिबनोबो फर्म रानना होदोंमोन जानांगौ माखासे रायजोफोर नोंथांमोना बे खोथाखौ आरो बे फर्म राननायनिखौ बावाखैना जुदि बावाखैबा नोंथांमोना गोसोखां बै समाव लांनानै फर्म होलाबायनानै फर्म साबमिट खालामनाय आरो सोर बेसेबां बिए पासनि प्रुफ फरायनाय हरनाय आरो एमए पासनि फरायनाय हरनाय बैसोर जे साख्रि मोनगोन होननाय बे साख्रि मोनगोना बहा थांखो बेनो मोनसे कुइसन दा बैसोरखौ नायोब्ला सिगांनि जुदि समखौ नायोब्ला रायजो राजाया सरकारखौ सोलायफिननायखौ लुगैबाय जानांगौ बेनो मोनसे जेन गोबां खोथा दंबावो बुङोबा जेन लाजिथावथाव जागोन आरो माखासे बेबायदिनो जाय बिथांमोनहा दे आंनि जे चेनेलखौ नुदों आरो नायदों आङो नंगौखौसो बुंदों खिन्थु बाव गाज्रि मोननायनि खोथा गैया बाव जेबो जोंनि माखौ गाज्रि बुंदों बा उमुक सुदों बेबायदि खोथा गैया जुदि गाज्रि मोनदोंबा आंखौ क्षमा खालाम आंनो बिनि खावलायनाय आङो जेन नंगौखौसो बुंदों सिगां समाव जोंबो साबेसे मानसि गासैबो मानसियानो साख्रि मोनजोबसै न' घरे सोरबा हाल मावनानै जाग्राया हाल मावनानै जाग्रा सोरबा खेथि मावनानै जाग्राया खेथि मावनानै जाग्रा सोरबा ना दानग्राया ना दाननानै जाग्रा सोरबा हाल एवनाया हाल एवनानै जाग्रा सोरबा
बेबायदिनो गारि सालायग्राया गारि सालायनानै जाग्रा आमेरिकाफोर बायदियावनो जाजोबाखै आरो जोंनि जेन बिटिआर मा बेसेबांखिनि डेभेलप जादों न' गामि दाबो घरे गासिबो न'फोरखौनो होजोबनो हायाखै आरो बेनि साख्रि बेनो मेन जाबाय नामा साख्रि दासिमावबो जों जेसेबांनाखि जे टेटफोर पास जानाय क्राइटेरिया बेफोरखौनो होनो हाया आरो बेफोरलायनो घरे साख्रि मोनदों सोरबा रायजोफ्रा जेन घरे साख्रि मोनबाय बेनो कुइसन जायफ्रा मोनबाय जे सिगां फर्म होलायनायफोर राननानै हरदोंमोन फर्माव साबमिट खालामदोंमोन लिरना हरदोंमोन नोंथांमोना कमेन्ट खालाम सोर साबेसे साख्रि मोनखो आंनि कुइसन बियो सोर साबेसे मानसिया साख्रि मोनखो बेसेबां मोनखो जेन बिटिआरआव जेन फ्रि रिक्रुइटमेन्टै साख्रि मोननायनि खोथा जे फर्म हरदोंमोन बिटिआर सुक्तिजों लोगोसे साख्रि मोनजोबनोसै गासिबो जोंना बड'लेण्डआ जाखाबाय बै समाव बुंदोंमोन जेनेबा बड'लेण्ड मोनहांहां बे मेथाइआ ओरैनो फैलार खालामबाय बिदिब्ला बै जे रोजाबग्रा बिथांनि जे मिजिं सिमाङा फैलार जाबाय ना बेनो सोर साबेसे मानसिया साख्रि मोनखो अन्नानै कमेन्ट खालाम आङो नोंथांमोननि कमेन्टखौ आङो नेनानै थाबाय रायजोफोर बेनोसै आंनि बुंनांगौआ नोंथांमोना आंखौ बुंनायाव बा माखासे मानसिफोरनि थाखाय गोरोन्थि जाबा आंखौ अन्नानै क्षमा खालाम